मा मा ना दंथाय देरे नुदों मा मा ना दं देलाय नायलाय नै बे मा ना स्ट्रबेरी स्टिफ्रि ओ स्टिफ्रि ना होद नुफेरबायाखैमोनलां बोरो दंलाजोबो स्टिफ्रि ना फाग्लालै स्ट्रबेरीसो नाया ओमफ्राय नैबे स्टिफ्रि बे मा होनोमोनलाय गरलासि औ गरलासि ओ स्टिफ्रि गरलासि ओमफ्राय र' नै ना नागिरफैदों गाव फैदों आरो मोनबायलै नायाबो गोगोमनो ना गावनो मोजां इदि जानांगौल' बियो आइयो दा मोननाय नङालै नै ना गावफैदों ना गाव एखेबारे जोबबाय नै जाला गोजां जोब्बाय नालाय आइयै सिन्देलानो जाला दा नाबो गैया एसेल' मोनबाय आइयो नायानो गैया सिगां ना गावफैबाय जाला जाबाय बरिया लागा माथो नाखै नायाखै गैया आइयो खारफिनबाय हाब्रु दंना ओंखायनो नाङाखै बोरै खारबोदों जाबायदां देलाय बोखांलाय जाबाय दा मोनासैलै नाखौनो नै जा गेब्लेजोब्बायसो दङ हैद नालालै देद्रायथारलै जाबाय नायाव हाबा नै बिदिसो नांजोब्बाय माथो साम' साब्बाय साम'सो हाबबाय मोनबाय फोरो इलाय हाला गोगोमखा माथो मासेबाव ना बोथिया नामा बेखौ दाननोलै न' आइया नैबाव मासे फैबायमोन नैबेदां नैबे ना बोथियासो हमलाय हमबा मोननाय नङा दा मोनो देना मोना नोङो नङा नङाथाय ना बोथिया गावनायसो नामारा दे हमदो आइयो हाब्रुजोबसो लखरा अन्थाइ साबजोब्बाय सिखा गोजावलांबाय र' नै सार्ज जोबनानै नै मबाइल बेटारिखौसो खाजोबनांलायबावबाय थसा गैला सार्ज जोब्बाय गंसेयासो नै थब्ल'बायसो दैयाव गैला जाला बिदिखौ लाबोदो जा बोरै खालामना लाजोबखोनलाय आइये गथ'आ बख'नो हाला नै सिन्देलखौ आखाइ गानजोबनानै बोरै जाखोलै आइया गैला नै बख'नो हाला बख'नो हाला लागाव आथिं साजोबलायबाय अन्थायाव थाबायनाय दाना जों थांसै नाखौ दाना नायनोसै गोजांबायलै ना नायनो दे हानलाय मा मा ना दंथाय देरे मा मा ना दं देलाय नायलाय बे मा ना स्ट्रबेरी स्टिफ्रि ना होद नुफेरबायाखैमोनलां दंलाजोबो स्टिफ्रि ना फाग्लालै स्ट्रबेरीसो नाया ओमफ्राय नैबे स्टिफ्रि मा होनोमोनलाय गरलासि स्टिफ्रि गरलासि ओमफ्राय ना मासेया मा नाम गोरलै थाबाय मा दङ दे बोरै उथासो नायानो गरलासि गोजाखायनो मोना गरलासि गोजाखायनो मोना दा नैबे खान्दाय गोदोनानै गैखाला आरोना थ' थांसै एसे मोनबाय जागासे जाबाय आरामसे नै जागासे
सोबाय गोजांरोम मोनबाय आथिं साजोब्बाय दैयाव थाबायनाया दासो सिनिर गानफैनानै थांसै ने थांसै दा सिब्बायलाय थैलाला सिजोब्बाय गोजांबायबो उफाय गैया जों नै दा उफाय गैला थांसै सिजोब्बाय बिथाङाबो गोजांबाय थांसै थांसै मा होनोलाय राजथारा दै मोजां